आंनि मुङा मुस्रिमा बिनिता मुसाहारि, गामि सोनाब लारुगामि, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो दोंसे खन्थाइ आवरायनो बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुङानो जाबाय गोसो जायो रजे। गोसो जायो रजे दिनैबो नों अनजालुनिसिम मासे दाउ जानानै अखोरां साजों गां फुवार फुवार बिरबायनानै नों अनजालुनि सेराव थांनो मोजां गाज्रि खौरां लाहैनो सानैजों दान्दिसे अनलायलायनो गोसो गोरबोनि खोथा फोरमायलायनो। नाथाय राहा गैया आंहा, मानोना आं जाबाय दिनै गुबुननि फानजारियाव जोबथेजानाय मासे दाउ। फानजारि सिङाव थानानै गोसोखांसैल' दिनै नों अनजालुनि अननाय होनाय समायना महर, गोदै मिनिस्लुनाय, दाउ मैनानि गारांजों रायदावनायफोरखौ। बावनो हाया रजे नोंनि अननाय मोजां मोननाय, जिउ थाजासिमाव बावनायबो नङा। मोजां मोनदोंमोन आंबो नों अनजालुखौनो, आंनि बिखायाव थानाय गासै अननायखौनो नोंनोनो होजोबदोंमोन। सिमां सुजुदोंमोन नोंखौ लानानै संसार जानायनि, गंसे गोजोन देरा लुनायनि। जाय देरायाव थागौमोन नों आरो आं, लोगोसे जोंनि गथ' गथाय। बे देरायाव थानानैनो संसारनि लामायाव आगान सुरगौमोन, दुखु सुखु खैदां खैफोद सौसिलांगौमोन। बे देरायानो जागौमोन जों सानैनि गोजोन देरा। गोजोन्थों।